गिबियावनो सफैनो हानाय मानगोनां जोंनिनो माननि आलासि जनिंथि काटार सार लोगोसे बेजोंनो फैफानो हानाय गासै माननि आलासि आरो गोदानै बिबान मोननाय जोंनि जि गोदानै दाजानाय पलिटिकल पार्टी APB नि आफादगिरि डक्टर अनजालि दैमारि बेजों लोगोसे गाहाय नेहाथारि मानगोनां प्रदीप कुमार सार लोगोसे जगदीश सार आरो बेजों लोगोसे बेयावनो बिबान मोननाय गासै बिबानगिरि बयनिसिमबो आङो गोसो गोरबोनिफ्राय हाजासे साबायखर बावो। आसा खालामदों फैबाय थानाय समाव दिनै जाय बिथांमोना बिबान मोनबाय निश्चय जि थांखिजों जोङो बे पलिटिकल पार्टीखौ बा पलिटिकल हान्जाखौ जों दाबाय बे थांखि बायदियै मोजाङै मावफुंलांगोन होननानै आरो बेबायदियै मावफुंलांनायनि गेजेरजों जोंनि जि थांखि बिसिम सहैगोन होननानै जोङो मिजिंथिदों। आसा खालामदों बे पार्टीया बयनिख्रुइ डिसिप्लिन पार्टी जागोन। बर'नि गेजेराव जेसेबांनाखि पलिटिकल पार्टीफोर दङ बेनि गेजेराव बयनिख्रुइ डिसिप्लिन पार्टी खालामनो जोंबो नाजानांगोन आरो निश्चय जों नाजागोन। बयबो मिन्थिगौ मोनसे टाइमाव NDPआ सारा भारतआवनो बयनिख्रुइ डिसिप्लिनसिन मोनसे सिलायलाग्रा हान्जा होननानै गनायजादोंमोन। बेनि थाखायनो जोङो 34 बोसोर दावहा नांनो हादों। बेखौ जोङो गनायगोन आरो बयबो गनायनांगोन। थिग बिदियैनो दिनैनि जि पलिटिकल पार्टी APB बेबो जोंनि NDPनि जि डिसिप्लिन बेनिफ्राय साबसिनै खामानि मावनानै दावगालांनो हागोन होननानै जोङो फोथायनाय थाबाय। बेजों लोगोसे बेयाव जाय बिथांमोना सफैबाय नोंथांमोनाबो बयबो बिदियैनो मदद होलांगोन होननानै जोङो मिजिंथिनो हायो। ओरैनो दहाय बुंलांनाय बायदि जोंनि जि प्रग्राम बियो सालबारि कलेज बिनि फोथारावमोन। गासैबो फारसेनिफ्राय थाग थिग जादोंमोन। बेवहाय गासैबो एरेन्ज खालामदोंमोन। जों पेन्डेल स्टेज गासैबो कमप्लिट जाजोब्बायमोन। चियार बनोल' बाखिसैमोन। जानायनिफ्राय लानानै गासैबो एरेन्ज जाजोब्बायमोन। ना जा जों दङ बेखौ थुख्रासे थुख्रासे जालायनो होननानै जों सिन्था खालामलायदोंमोन। मैगं थाइगं गासैबो हाजोबखाबायमोन। गासैबो बुस्थुफ्रा रेडि जाजोबखाबाय। नाथाय मा खालामनो मोना थिग 6:30 7थासो टाइमाव जोंनाव मोनसे खबर फैबाय दि बे मिटिंखौ नोंथांमोना बेयाव खालामनो हानाय नंलिया। जोंहा सरित जादों। अब्ला मा जागोन? होमबाथ' मिटिङा जानाय नंला। जोंनि प्रग्रामा मा जाबावगोन? जों बिराद गोनो गोथो गावजों गाव जोङो सानलायनो गोनां जादों। मा जाबावगोन? नाथाय जोबथानायाव हरनि थिग 12थासो बायदि टाइमाव जों मोनसे थांखि लाफिनबाय। नङा, जों खालामथारनांगोन। बेनिफ्राय हरजों हर माखासे जि दिनै जानो जों एरेन्ज खालामदों बै सालबारिनिफ्राय हरजों हर गासैखौबो बोथ्रोदनानै दिनै जोङो नैबेयाव बरबुरि आगोलनि जि फुराना डेजिगनेटेड केम्प बेवहाय जोङो बे प्रग्रामखौ जोङो सोलायनो गोनां जादों। नाथाय बे पारमिसन गैया। नाथाय बैयाव पारमिसन जों बिदोंमोन। बै पारमिसन बिनाय जायगायाव होआखै। नाथाय पारमिसन गैयियाव मानो होखो? बेबो जोंनि मोनसे सोंथि जागोन उनाव। जेखि जाया दिनै नोंथांमोना दि जोंनो गोहो होफैबाय, बोलो होफैबाय, बिनि थाखाय जों जोबोद नोंथांमोनखौ जों साबायखर बावो। मानो होनोब्ला जों सानबायमोन खबराथ' दसेनो स्प्लिट जायो, मोनथियो बिथांमोना निश्चय फैनाय नंलिया, जेराव बिथांमोना साधारन मानसि। जों NDP हिसाबै जों गिया, नाथाय गुबुनफ्राथ' निश्चय गिगोन। नाथाय दिनै नुबाय मोनफ्रोमबो जायगायाव जों खबर लाबाय। नङा, पाब्लिकफ्रा थांथारगोन, रायजो राजाया थांथारगोन, सहैथारगोन, जेरैखिजाया खालामथारनांगोन। बबेबा दै लामायावबाबो बबेबा लामायावबाबो जों जेरैखिजाया प्रग्रामखौ खालामथारनांगोन। जों जोबोद साहस मोनदों नोंथांमोननि बे बाथ्राफोरखौ खोनानानै। गमामायैनो दिनै जों नुमारबाय दहाय फुङाव बे जायगाफ्रावबो पुलिसफ्रा बेंथादों, बायदि हाथियार लानानै बेंथादों। गासैबो रेडि जादों। जों साननायमोन बेयाव आरो थाहोखानाय नंलिया। नाथाय
सावरायलायनायनि गेजेरजों बुजा बुजि खालामलायनायनि गेजेरजों दसे उनाव एडिशनेल एसपि सारा कल हरदों केम्पनि सिङाव जागोन ना बाहेरायाव जागोन जों बुंदों केम्पनि सिङाव मा प्रग्राम जों खोन्थादों पलिटिकेल एवारनेस जों गोदान दिनै पलिटिकेल पार्टी दागोन बिनि थाखाय गासैबो जों सालबारियाव खालामजोबखाबायमोन पारमिसनबो बिबायमोन नाथाय बेयाव केन्सेल खालामनानै होबाय कलेज प्रिन्सिपाल जि सार बिथाङा एनअसि हरबाय बिथाङा हरसेयावबो दिनैहाय माने जेबो प्रब्लेम गैया साउन्ड दामनो हागोन मिटिं खालामनो हागोन होनसेयावबो हरनायनि उनाव जोङो एसपि अफिसाव हैदों बिनायखाय बिदि हिसाबै एसपि आबो दिनै जोंनो रिटेनलि मोनसे लेटारखौ जोंनो हरदोंमोन नाथाय मिन्थिया गोजौआव मा जादों जों खोनानो मोन्दों दहाय बुंनाय बायदि प्रिन्सिपालखौ बबेबा हाजो बबेबा खनानिफ्राय सोनाब साइडनिफ्राय फैदों होनदों नाथाय जों बेयाव मोन्थिदों मैयाहाय बेयाव बिटिसि सरकारनिफ्राय सोरबा सासे इएम नामखौ दिनै जों बुंला बिथाङा फैनानै कलेज प्रिन्सिपालखौ दम होफैदों नोंथाङा बेयाव जुदि खालामहैयोब्ला नोंथाङा दिगदार जागोन जायनि थाखाय बिथाङा जोंखौ खावलायदों नोंथांमोना अननानै माबा खालामदो जोंबो बुजिदों जों गनायदों गनायनानै दिनै बेयाव लादों दिनै जोबोद बाख्नायथाव जों बैयाव जेरैबायदियै जोङो फर्मेलि भाबै जों जिरायनानै आरामसे जिरायनानै बै मा होनो थुम्बुनि सिङाव जिरायनानै जोङो सावरायगौमोन नाथाय बेनिफ्राय साबसिन दिनै जों सान्दुङाव जिरायनानै जों सावरायदों बेनो आसरित बे बिराद गिदिर मोनसे मेसेज जोंनि थाखाय बेयो जोंनि थाखाय देरहानाय जों जेनाखै जों देरहादोंसो दिनै पलिटिकेल पार्टी दायाखैनो आरो बैयाव जों दि पलिटिकेल पार्टी दागोन होननानै जों डिक्लेयारानो होआखैमोन बेखिनि समावनो जोंखौ होबथादों नाथाय दिनै जों नैबे जायगायाव सान्दुंनि गेजेरजोंब्लाबो खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो दिनै जों बेयाव दाफुंनानै लानो हादों बेनो जोंनि देरहानाय दिनै बयबो मिन्थिगौ एनडिएफबिआ मानि थाखाय नांदोंमोन दिनै गोलाव गोलाव मेदाममोना गासैबो बुंलांखाबाय सान्ति सुक्ति जों जादों जों खालामदों एनडिएफबिआ खालामदों बेयाव एबसुआ हाबफानानै जों खालामफादों जों गनायदों थिग आसे जा सान्ति सुक्ति दिनै सान्ति सुक्तिया दिनै बहा थांखो जों बै जायगायाव सालबारियाव सिलाय लानानै जोङो बेबायदि मिटिं खालामाखै जों हाग्रायाव थांफिननानै सिलाय हमनो होननानै जोंबो डिसकासन खालामाखै सान्ति फैबायब्ला सान्ति बाबै रायजो राजाजों थाफानानै रायजोजों सिथाबनानै जोंबो रायजो राजाफोरखौ बर' हारिखौ बे बिटिसिआव थानाय बेसेबांनाखि जाथि जन'गोष्ठीफोर दङ बिथांमोनजों थाफानानै जोंबो सिबिनो बिथांमोनजों होननानैसो जों दिनै बेयाव फैदोंमोन नाथाय मा खालामनो दिनै जों जि बुजिदों सान्ति सुक्ति होननानै बुंबाय थाग्रा बिथांमोना जोंखौ दिनै हाग्रायाव थांफिननो थाखाय दिनै जोंखौ बायद'था खालामनायखौ जों दिनै नुनो मोन्दों जों साननो गोनां जों बायद'था जादों जों मालाबाबो सानाखै जि जोङो दिनै हाग्रायाव थांफिनो होननानै गभर्नमेन्टनि मानसिया जोंखौ बार बार सोंदों बिथांमोना बुंदों थिग आसे जेब्ला जों दिल्लीयाव जों सावरायदों गभर्नमेन्ट अफ इन्डियाजों जों सावरायदों अब्ला बिथांमोननिफ्राय क्लियार बुंदों नोंथांमोना हाथियार गारनानै फैबाय थां नोंथांमोननिफ्रायनो इलेक्सन गेले एमएलए एमपि जानानै नैबे दिल्लीसिम फै आसामनि एसेम्ब्लियाव जिराय रायजो राजाजों सिथाबनानै खामानि माव बे बाथ्राखौ बिथांमोना जोंखौ बुंदों नाथाय दिनै जोंजों थाफानानै जाय बिथांमोना गोहोआव थाबाय बिथांमोना दिनै जोंखौ मा खालामदों माने गादबदों गुबुना दिनै जोंखौ गादबाखै जोंसो गादबदों बेखायनो साननो गोनां दिनै जोंनि जि इसु दिनै बे ओरैनो जानानै थाजोब्बाय जों जि एमअएस आव जों लिरनानै लाबोदोंमोन जि जों मोनबोदोंमोन गासैबो ओरैनो दंजोबो एक्स ग्रेसियानिफ्राय लानानै दिनै गासैबो कमप्लिट नङा बे 5 इयार्सआव रिहेबिलिटेसननिफ्राय लानानै जेबो कमप्लिट गैया बिनि अनगायै साख्रि बाख्रि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय जि साख्रि बाख्रिनि जों रादाय होदोंमोन दिनै बे 5 बोसोराव सासेबो मोनाखिसै दिनै
बेबायदि बेनिखायनो दिनै गोबां बाथ्रा बुंनो हायो दिनै जोंनि जि मेगननि मोदै जि जोंनि खस्थ' दिनै बयबो नुदों इसोराबो नुदों जायनि थाखाय नोंथांमोननि गोसोआव सोनानै होनानै दिनै नोंथांमोना जोंखौ हेफाजाब होफैदों बेनि थाखाय जों जोबोद हाजासे नोंथांमोनखौ साबायखर बावो